मा होनदों मा खालामनो मा खालामनो फट' साफायनो खानाय गोनांखौ इसोर मा गोसोखांखो गावनो फट' साफायजानो इसिन्था दे इसिन्था आयै खानाया ओरै देखायलाय खनसे आयै लावथारबायथ' खानाया आथिंसिम जालायलायनोसै गावनो दुखांनानै बिदि खाहोनानै फट' साफायनो दे नाहरदो फट' साफायनोसै दे बेखौ मारिदो मानसिफ्रा नुगोन खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरावबाय सबाय माजियाव जे फबायनाय महर लानसोना बिराद दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबनोसै मोजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बबेनिफ्राय बरायदों नायदों नोंथांमोनाबो एसे हमनो हाखाबायना मैयानि भिडिअमोन नालाय बियो माने जोंहा गणपति बाप्पा मरियाखौ बिदाय होनाय समायमोन ना आं न'आव थानानै बिराद गोसोखांबाय थादोंमोन आरोना जाहाथ' गणेश बाबाखौ बिदाय होगोन एसे नुबा मोजां जागौमोन एसे नाहरनो मोनबा मोजां जागौमोन होननानै है खामानि लानो ओंखारनायजों ग्रोब थाखि थुखि आरोना जय बाबा गणेश एकदम थांफानो लुबैनाय आरोना खिथुनो ओरैबादि दामख्रावनाय ओमफ्राय बयबो नाहरै माने लामा सेराव गसङै नाहरनानैहाय बयबो खुलुमहरनाय आरोना जोंहा बाबाखौ बिदाय होनाय ओमफ्राय बिराद दामख्रावनायहाय ओमफ्राय जोंबो थिक थाक जोंनि स्टानाव मोनफैबाय जेराव फैनो नागिरदों माने दाब जायगायाव नागिरदों जोङो ओमफ्राय मिलायनाय मोनैखाय माने नै बे बिराद रेजें आंनाव दङ ना एसे गिलिर मोजांखौ लादोरा बेफोर गरम जायो बाबा आंथ' गाननो हाथ'थारला ना गरमाव थान्दा दिनाव गाननोसो दोनबाय आङो आंनावबो दङ ना सेम देलाय बिदिखौ नाय हेभिखौ नाय बाबा बिदिखौ नाय दे इदि गिदिरखौ नाय बाबा दे दाङा साइज नांगौना हरु साइज नांगौ हरु गाननानै मादि मोनदों थाबाय रेजें नामा माबाया बैयो बांद्राय माबाथार गुदुंथार आं गाननो हायाखैना दा गरमाव बाबा नों नुदोंना आंनाव दङ सेम बे दा लानाया मादि एसे गिलिरसिन लाबाय लानाया ओमफ्राय सेन्देला ओमफ्राय नै आंहा नाहरबाबो अहायाखै आरोना जा गुस दामनाय एखे मोसाफानो लुबैलायनाय आरोना नै आं फिसाला रावबो दिगदार गैयाबा बिन्दास मोसानानैसो थांफागौमोन आरोना ओमफ्राय फिसाजोआ गेद्दा जालायनाय ओरैबायदि नाहरनाय माने नै मालाय लैहोर लोब रोखोमनि डिस्क' गान दामनानै आरोना आं बेबायदि दामख्रावबाय थानोनो हाखाथारा आरोना एकदम दा बुंसै जोङो बिदिनो 6टा 7टासो नुदों खोमा आरोना अबेखौबा आं भिडिअ लानाय जायासै अबेखौबा भिडिअ लाबाय आंनावबो थाथोंसै होननानैहाय गणपति बाबानि बिदि भिडिअ आंनाव एसेबो गैया आरोना दुर्गा मानिसो दङ बै समाव आं बिदिनो लालायलायनाया दुर्गा मानि बिदाय होनायावहाय ओमफ्राय नै गणेश बाबानिखौ आं दिनै सोनानै दोननोसै आरोना ओमफ्राय नै मोनसे टिमफोरखौ बिस्रा एकदम फेग्ला जाजोब्बाय आरोना मोसायैनो माने मानसिफ्रानो गरम फोरोबनानै फेग्ले जाजोबनाय ओमफ्राय ड्राइभाराबो भिडिअ खालामलायनाय ब्लगारसो दां बेस्रा ड्राइभाराबो आरोना मजानो बिराद मिनि हब्रासो भिडिअखौ बानायदोंमोन आंबो आरोना गणपति बाप्पा मरिया होनबा आंबो एकदम हरफालायनाय आरोना थानो हायाखै आङो माने बिराद मोजां मोनो आं मजानो नै बिराद गोजोननायबो मोनदों दे आङो आंनि दुख दर्दफोरखौ इसोरा लांफाथोंसै आरोना ओमफ्राय नैबे मोनसे टिमनि मोसानायखौ आं ओरैबादि मिनिनो ओंखारदों माने मोसाबोयै मानसिफोरनि एनार्जियानो गैला खोमा आरोना गानाबो बोरैबामोनहाय र' एकदमबारे जाला नै मानसिफ्रानो जोंख्लाबजोब्बाय बेफोरसो आसलि मोसानाय आरो एसे एनै निसाफोरबो लादोंदां मानसिफ्रा एकदम जालामोन आरोना नायलाय ओमफ्राय डिस्क' डेन्सार जाबाथाय जाखांफिनलायो आरोना दसे मिउजिकआ माने स्पिडआव जाफिनबाथाय नै गथ'फ्रा एनार्जियानो गैला नै बेस्राफोर गणपति बाबानि फाग्लाफोर आरोना बिसोरो ड्रेसाबो मालाय ओमफ्राय इउनिफर्म गानसोलायनाय आरोना नै गोमोनो रायज्लायखानाय खोमा मालाय ओमफ्राय आरो दंबावोमोन गोथां जा बुरजा माने 25 जनसो गोथां कुर्ता गाननायफोरबो दंमोन आरोना हिन्जावफोरबो हौवाफोरबो गोथां आंनि फिसाजोखौ नायदो ओमफ्राय खहे जालायनाय नाहरनानै माने एकदम लरायनोनो रोंला आरोना नै दिनैसो नुफेरदों नालाय बेस्रा बे दुर्गा मानि खनसे नायहैनायाव मानसिखौ नायलाय गेद्दा जालायलायबाय खनसे नायहैनायाव माने उन्दैमोन ना हमनो हाया ओमफ्राय नै एबारनासो एसे गोसोआव थासिगोन आरोना बियो बरियानो
Với lại kan beli papamu dia ini mau pakai yang pakai ओमफ्राय सिदा सिदि फैनानै नै आदार नांगौ जालायबाय आरोना ओंखायनो आदार दखानाव हाबबाय नुवाखै ओमफ्राय दखाननि माल माथाफोरखौबो सान्थि दोना आरोना आंनि फिसाफोरा फाइनालि न' सफैबाय जोङो खोमसिसो खालामहरबाय बेहाबो ओरलाबो ओरफैलाय बाबा स्राङाव मोजां मोनोलै पेंगुइन बायदि अबेथि नागिरबाय थाबावनो थ' ओमफ्राय सिदा सिदि न'आव सफैनानै नै चावमिन एसे लानानै फैदोंमोन बिमा फिसा रानबाय बिफाया दा ओरैनो एसे साखिबा गैया ओमफ्राय सासेयाबो बारा जानो हाखाया एसे गोसास्रोबाथाय आरोना आलदा मेथाइ जाखागासिनो दङ बिमा फिसा एसे जोङो थुमनोसै हा नोंनो एवगौमोन बेनिफ्राय भिडिअ'आ सिदा सिदि अखानायै आरोना एकदम 80 बोसोरनि उनाव दिनैसो बाब्राबनो आखायाव लादों मतलब बिथां फैनायनिफ्रायनो आं गैखाया आरोना ओमफ्राय नै दिनैसो एसे देहायाव नांथारबाय आङो माने दा बुंसै उदैफ्रा एकदम माने सेमनो रोंला आरोना फुंबाबो सेमा बेलासिबाबो सेमा आरोना ओरैबादि अयथासार साइकेलखौबोथ' फुरा बिदाय होनाय बायदिसो बिथां फैनायनि उनाव बरे खनसेल' सालायदों खोमा ओंखायनो दिनै एसे होनलायनाय एसे बाब्राबनो सानदों आरोना सोनाफोर बाब्राबनायाबो बिदिनो ओमफ्राय नुनायावसो इजि नुगोन नोंथांमोन आं एसे बोलो होयै खालामदों ओमफ्राय एसे स्पिड मसनाव लागायनानै होबाय आरोना नै एसे उदैनि एक्सारसाइस खालामदों आङो ओमफ्राय आखाइनि दा बुंसै बडिफ्रा माने मेजेमाथ' अख्राखायानोसै आंना ओमफ्राय नाइटि गानलायनानैसोबा गानस्लायनो बाबायबा आङो बै दसेल'खौ आं बारा मोजांबो खालामनो हाखाया दानो मिसा मिसि गोलोमनानै गस्लाखौसो माने गस्ला लंपेन्टखौसो मैला खालामनाय जागोन गोलोमदै खालामनाय जागोन होननानै नाइटिनि जेरै दं ओरैनो होबाय आरोना एसे नोंथांमोना नुनायाव एसे फानि नुनो हागौ खिन्थु एसे खालामदों आरो आं सनाफोर ना बाराबो हाया ओमफ्राय दाख्लै माइरं बस्ता थिखोनानै सिङाबो एकदम सानानै दङ आरोना बेखिनियावनो हेसपेस आरोना एथ' गोबावजों एसे बाब्राबनायनि खोथा नालाय ओरैनो बुसि थाबाय थानाय गोथाव संनाय जानाय हेभि बे अनला सबायफ्राखि माबा हालखा बुस्थु नामा गोथाव बेबो सानाव संबा मोनामानि हजम आरोना बे सानाव संनाय देखायोना मोनायाव आरो संनाय गैया बेनो आरो माबा मोनसे एवदेरलायबावगोनसो बिसो आरोना ओमफ्राय होनखादों आगैमोनाबो आब' नों जागासिनो दङ नों एसे फुंखासिगोन नोङो माखासिगोन नोङो होननानैहाय आरो लोगोसे बिमा आरोना जाब्रायनाङा बिमा ओरैनोबा दासो एसे हाननाय नुदों मोजां नुदों होननानै भगबान आंखौ बिदि दिगदार हरनो हाया दे आंखौ बिदि टेनसन हरनो नाङा ना नोंसोरो एथ' अयनायनो बिथां फैनायाव आंहा जायाबा माथो उफायबाव बिनो जाहोनाय फावैनो आंबो जानायब्रा सोर फाग्लाथो अबाव दाइथिं खालामबाय थानो बिनो एफा जुथि फुथि संना होनानै आं आराम नायनानै थानो हागोन आरो ना कम्पिटिसन बायदिसो जायो जोङो आरो लोगोसे बिमाया जोंनि फौजि बिथांखौ लांनानै लायस'नो हागोन आरो ना मा होनो दखानफ्राव दा नोंना माबाना एसे कास्टमारफोर फैगोन ना एसे माबा माबि सुला सुनाय खामानि अस्त्र फस्त्र रोगानाय खामानि नांगौबा लांनानै लायथ'दो आंखौ बिदि जानाय लोंनायनि टेनसन दाहर असभ्य आइदै ओमफ्राय सासे मोनसेल' नङा मोननै मोनथाम कमेन्ट फैदों आगैमोना आब' नोंहानो बै रुमाव थाहैदो नोंहा बै रुमाव रोगानानै थाहैदो बिदि होननानै आरोना नोंगौ बै रुमाव थाहैनो हायोबाथ' रुमाबो एकदम माने कालार थारा होनाय नालाय फुरा क्लिन समायगोनबो मोजां नुगोनबो भिडिअफ्रावबो एसे साबसिन नुगोन आंना ओमफ्राय जोङो रायलायदोंमोनबो आरोना खिन्थु बाबाय आरोना जोङो बुस्थुफोरखौ ट्रान्सफार लांनो नांला ओरै एसे माने जोंना खामसालिया ओरै मोननैजों ज' जायाना एसे एक्सट्रा नालाय थाथोंसै आंना गथ'फ्राबो बिराद दिगदार ना बैथिं थुदेरबाथाय बिमायंमोनखौ एकदम डाबल दिगदार हैगोन आरोना थ्रोब थ्राब हाबफैलाबाय थागोन जानाय लोंनाय सान्थि मोननाय नङा रावबो ओरैनोबाबो सान्थि मोननाय नङा आरोना ओंखायनो आं एसे ओरै आंना जेनेबा खामसालिया आलादा जायो नालाय आं हाबैथ'ला आरोना बे खालि रुमावहाय ओमफ्राय मानसिफ्रा सोंफैलायगासिनो दङ ओमफ्राय जाया बे साननैसोआवनो सोरबा सासे हारसाबो सोंफैयो बर'बो सोंफैयो ओमफ्राय आं सानदोंमोन जोंनिनो मानसि सोरबा जोंबायदिफोर थाफैयोबा मोजां जागौमोन होननानै आरोना दा मा जायो मालिकनिसो मिथिगोन दा मिलायबानो मालिकजों रायलायनानै मिलायबानो थाफैखासिगोन सोरबा ओमफ्राय आं दा ब्लग्सखौ बेजों लोगोसे दोनथ'नोसै आरोना बिथाङा डाइरेक्ट फिसालाखौ दोननानै बाजाराव थांबाय आरोना एसेयावनो आं एसे बेखिनि सुस्रां खालामनानै बेखिनि हाबाफारिखौ एसे गावनि थाखाय आरोना जाया बेखिनिल' जाया आरोना अब्लाबो आफस'स माने दिना थांबाल' आफस'स जायो आङो
जे आं मैयाबो बिदि खालामबानो जायोमोन जाबाय खालामबाबो जायोमोन जाबाय नालाय खालामबाबो जायोमोन खिन्थु जेला नोङो ब्रां ब्रां जायो अब्ला जेबो खालामनो गोसो जाखाया खुनुरुखुम खामानिखौ मावनानै गोलैसोनानैसो थानो गोसो जायो आरोना गोलैसोनो चान्स मोनदोंबा बे रोखोमनिसो जेसेबांनो हाल्का जागोन इसिबांनो गावखौ हाल्का मोनगोन इसिबांनो नों मुभमेन्ट खालामनो लुबैगोन आंना बेसो आरोना थ' जेखियानो जादोला बिथां थांबा माबाफिनसै आङो सानफिनदों आरोना दिमागावहाय डाइटिंखौ एसे लाबोफिननो होननानैहाय टाइमाव जानाय मानायफोरखौहाय थ' दा जायफोरा आंनो बेखिनि एकदम मैयानि दिनैनि मिक्स टाइपनि ब्लग्सखौनो एसे फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच